दिनै जोंनि 70थि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान 10 नभेम्बरनि गाहाम हामलायनायखौ आं जोंनि जनायगुरि बर' थुनलाइ आफादनि जानानै गासै जोंनि आसामजों लोगोसे भारतनि बयनिसिमबो जोंनि गोथार बर' थुनलाइ सिबियारि बर' रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो जोंनि जनायगुरि बर' थुनलाइ आफादा बे 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान गोथार 10 नभेम्बरखौ सानसेनि हाबाफारिजों बे जुनाय दख'रानिनो बेन्दोङाव थानाय माइदांस्रि बर' गुदि फरायसालियाव बायदि रोखोमनि थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय, उन्दै उन्दै गथ'फोरनि खन्थाइ आवरायनाय बायदि रोखोमनि बादायलायनायखौ लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जोंनि हालामनिनो गासै माहारियारि आफादफोर लोगोसे गासै रायजो राजा बिथांमोना जोंखौ थोजासे मदद होदों। बेनिखायनो आं आसा खालामो जोंनि बर' थुनलाइनि जोनोम सान आरो बर' थुनलाइखौ जोंनि बर' हारिया बयबो जोबोद गोसो गुदुङै दासिमबो सिबिबाय दङ आरो इयुनावबो बेबादिनो गाजा गोमजायै सिबिगोन आरो मानिगोन होननानै आं आसा खालामो। आरो बे बर' थुनलाइनि जोनोमजोंसो जोंनि बे बर' हारियाबो बुहुमाव गेरेमसा आरो जोंसार महर मोनदों, बेखौ आङो आसा फारिबाय आरो बिदिनो फालिनायाव बयबो खौसे मदद होलायगोनखौ मिजिंथिनानै आङो नोंथांमोननिसिम आंनि बे फोसावनायखौ एसेयावनो फोजोबदों। दिनैनि दिनाव बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव गुबुन हारिया गाख्लायनो नागिरगासिनो, बेनि सायाव मा बुङो? बेयो जोंनि मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' बिजोंखौ बायदि राहानि गेजेरजों, कनस्पिरिनि गेजेरजों आथिं सिङाव दोननानै गुबुन हारिफोरा सोलिलांनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनो। बेनिखायनो स्पेसियेलि जोंनि बे बर' हारिनि राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनोब्ला स्पेसियेलि जोंनि बर' हारियासो बेखौ गोसो होनानै फोथांनानै लाखिनांगोन। बेनिखायनो आङो दिनैनि बे जोंनि गोथार बर' थुनलाइ जोनोम साननि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गासै जोंनि बिमा बिफाफोरखौ आङो खावलायनो सानो, जोंनि बर' फिसाफोरखौ, बर' गथ' गथायफोरखौ जोंनि बर' बिजोंनि गेजेरजोंनो जोङो फोरोंथाइ होनो नांगोन, सोलोंथाइखौ होनो नांगोन। अब्लासो जोंनि बे बर' बिजोङा थांनानै थागोन आरो जोंनि बर' हारियाबो गेरेमसा महर मोनगोन। नङाब्ला जोङो दिनै नुनो मोन्दों गुबुन हारियाथ' जोंनि बे बर' बिजोंजों फरायखाया आरो जोंनि बर' हारियाबो बेखौ फरायनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला बे गोमालांनाया बारा गोबाव गैया, बे थाबैनो गोमागोन। बेनिखायनो स्पेसियेलि बेखौ फोथांनानै लाखिनायाव जोंनि बर' हारिया आलादा मोनसे मावनो गोनां दङ। बेनिखायनो आङो बयनिसिमबो जों जुनायगुरि बर' थुनलाइ आफादनि जानानै बे जोंनि बर' रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि बर' हारिखौ बयखौबो खौसे जानो आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। दिनैनि दिनाव जोंनि जनाय हालामाव बांसिनानो गुबुन जायगानिफ्राय फोरोंगिरिफोरा बांसिन फैदों, बेनि जाहोना मा? बे जोबोद दुखुनांथाव। जोंनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफ्राव जोङो गुबुन हारिनि फोरोंगिरि बिथांमोनखौबो जोङो फैनाय नुनो मोन्दों। लोगोसेनो जोंनि जुनाय धेमाजि जिल्लानि बायजोनिफ्रायबो जोंनि फरायसालिफोराव जोङो फोरोंगिरि मावफैनाय गोबां फोरोंगिरिफोरखौ नुनो मोन्दों। बेनि उसुबिदायानो जाबाय जोंहा बुंनो थाङोब्ला दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि जनाय हालामाव सोलोंथाइया जोबोद उन जानानै दङ। सोलोंथाइखौ जोङो मोजां रोखोमै मोननो हायाखै, लानो हायाखै। बेनि थाखाय जोङो टेट आनजादफोराव उथ्रिसारनो हायैनि जाहोनाव जोङो जोंनि जायगायाव भेकेन्ट जानानै थानाय गासै पस्टफोरखौ सेख'नानै बा आवग्रिनानै लानो हायैनि जाहोनाव गुबुननिफ्राय फैनानै बे फोरोंगिरि बायदिसिनाफोरखौ जोङो मावफैनाय नुनो मोन्दों। दा जों वेलकाम खालामो जाय बिथांमोना गोजाननिफ्राय फैनानै जोंनि बे गुदि थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि महरै बिबान मोनदों। बिथांमोना गावखौनो सासे फोरोंगिरि महरै आरो गावनि बर' हारिनि गथ' गथायखौनो
फोरोंथाइ होदों महरै थोजासेयै आरो गोसो गोथारै सोलोंथाइ होनायखौ आङो गुरैयै खावलायनो लुगैगोन आरो बिथांमोना साख्रिनि नामाव नङा हारिनि नामाव आरो बर' रावखौ फोथांनानै लाखिनायाव बांसिनै नोजोर होनायखौ आं बिथांमोनखौ लुगैजायो आरो बिथांमोना जाहाथे जोंनि बे हालामावनो जुगामियै फोरोंथाइ होबाय थानायखौ आङो लुगैनानै नोंथांमोननिसिम आङो बेखौ फोसावनाय जाबाय।